Good evening. Nay dini जोङो आरो मैगं नागिरनो फैबावदो थास' मैगं. Baby. Jabai. Ini जों माखासे लोगोफ्राबो थास' मैगं नागिरगासिनो. एग्जाम जोबनायखाय सब बेकार दोंजोबो नालाय मैगं खाजोबनो फैबायलै नै. इखो जाया नामा? बा जोंनिया थोसिगोन फै बिसोरजों थांसै. हिनजाव थाजोबनानै फैगासिनो लोगोफोर जि मोजां दोंखायो र' खिन्थिनो र'. Tiklu ini. खादोसो ज'यै. Cuti. Ayo nih. थास' माथो एबारनिफ्राय ना गोरान लाबोखासिगोनलै. माबो रां खानसै नों नुवाखैबा ओरैनो गिदिंबाय थादो. बेबि गोनांखौल' जायोना? ना गोरानसो. Dekho friends, nih लोगोफोर जोंनिया मैगंआ खाना लाबोनाया. कारेन्ट गैया. खादोसो जों गायना गालांनाय मैथाया बावखुंग्रि खाथियाव गेदेर जासिगोन आरो. बिदिखौनो खा. दाखालिबो नोंसाबाबो संनायखौ बा जि गोथाव मोनखादों. ini jabai ini. Nah ewnyaबो जाबाय इयाव होना होनोसै ओमफ्राय. गोथाव जागोन. मोनबाथाय गैखाला. नोंसोरलाय खामखायो दे. बाथोन बायदि जाखाबाय.